माइ बा मा खेथि जादों वाव बारनाय नालाय अ ना फिसाखौ जाजोबोलै ना थालिर बिलाइ जाग्राया जाया बिजाव फिन बरायफिननाय थाबाय गासैखौबो जोंनि फुंनि कार्बि आलंआव ट्रेनजों थांसै निउ बङाइनिफ्राय हजायाव ओंखारहैगोन जोङो फोथाय दं बिजा फार्स्ट टाइम कार्बि आलं लोगोफोर बर'नि जायगा नुसिगोन कार्बि आलंआव ओमफ्राय नै फोथाय फार्स्ट टाइम नामा कार्बि आलं माबादे जाहैयो नायनोसै ना मा होनो लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो ट्रेन गाखोनायनिफ्राय आपटु आरो बिजा बिराद मोजां लकेसन नुलांनो हागौ आरो ना लोगोफ्रा स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर चलो बिदिब्ला लोगोफोर दा ट्रेना सफैबाय ओमफ्राय गाखोनोसै दा फोथाया नै बिराद थाखा जानानै फोथाय मानि मोनसिबाय नै लोगोफोर निउ बङाइनिफ्राय गाखोनोसै आरो ना दा लास्ट ट्रेनासो गाखोनोसै जोंना जेनेरेलसो दानदों नालाय जोङो दानब्रबनाय नालाय बेनिखायनोथ' दा गाखोनोसै बेयावनो कार्बि आलंआव होलांगासिनो दं हजाय स्टेसन सफैबाय दा नै फोथाया ओंखाम उखैथारबायनो थाबायनो हाला जाथारबाय दासो ओंखारबाय आरो ना बिराद 2 घन्टा लेट ट्रेना मा जानो उखैजोब्बायलै बिरादनो लोगोफोर हाला थाबायनो हाला मोनलायलायबाय फुंनिफ्राय जायाखै जेबो अनलि रुटि मोननै जादोंमोन फुंनि 7टायाव दा माने सानजौफुनि माबा जाबाय मोनासिगोन होनजायो 2:30 जाबाय आरो 2:30 मर्निं लोगोफोर मैया माने चार्ज जोबनानै भिडिअखौ लानो मोनदिया ट्रेननिफ्राय ओंखारबाय हजाय मोनबाय दसेनो मबाइल नायबाय 10%ल'सै भिडिअ लानो सानबाय भिडिअ लानायानो जायाखै आं नोंनो 10%जों मा भिडिअ जाबावो होननानै चार्ज होगोन सानबाय चार्ज होनायबो जायाखै ट्रेना हवाखै नालाय सेस जेनबो भिडिअ लानो मोनाखिसै डाइरेक्ट न' सफैबाय मैया हर जाबाय नालाय हराव भिडिअ बानायसै दा सोरांनाय लगनो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै मा नुयो नायनोसै दा माने कार्बि आलंआव मोनफैबाय बासुगाव गामियाव आरो ना दा एसे माइबारि माबारिखौ नायथिंहैनोसै दा नै फोथाया बिजा उन्दुनानै दं फैबाय क्या हे हाबि थ' एसे बेरायहैसै माइबारिफ्राव ना हमनाय हमहैदोंनो बाजैना नायसै ना मा होनो नायजागोन बे मैया मोनाबाय नालाय हजाय टाउनावनो नाम नोंना बाबु सोमावसार बेसेबां क्लासाव फरायो दालाय बेसेबां क्लासाव फरायो KG 1 नंगौना मा होनो आइ आरो बाबायाव थांखो ना हमनो ना अबाव थांखो ना हमदोंना थ' नायनो थांसै जोंना ना हमनायखौ नायनो थांसै ना थ' फोथायानो नायलाबायनानै दं ना सारनाय मा सारनाय माने बिराद आबादा हले बिराद मोजां जायो माइफ्रा नायनानै ला नुबायना नुस'हाया एकबार माइखा आरोना लामाखौनो नुहुरखाया माइयानो आबाद माइनि आबादानो बांसिन माइया माबायदि जायो ओरैबायदि माइ ओइ हाजो एकबार नुहुरदों ना बिसिमखा आरो माइया मबाइलजोंसो मोजां नुहुराखिसै आरो देखायहरजोबनो हायाखै गोरनाखौ फोलावख'नो हायो नुहुरस'वाय आबाद माइनि नायदो होनब्ला लोगोफोर माबायदि कार्बि आलंआव आरो बियावल' नङा माने लामा मैयाथ' खोमसिबोदों खालि माइ नुबोनाय आरो माइखौ बांसिन नुखायो गयफ्राबो मोजाङानो जायो गाहायनि गाहाय गोजौनि गोजौ मोजां थायखायो आरो गयफ्राबो मोजां नांखादों फैनानै ना सारगासिनो दं फोथाया मा सारगासिनो नायगासिनो दं
Mana nengke? Mungde ise? Akti. Jare. Kasih nama. Jare. Kan gitu dari nama juga. Ada nih serbawasan dong. Moजां phone. Kodai. Nang Karbi Along fैना मा नोंखो? मोजां मोनदों आं नैखौ नाफाम देनो लांगोन आं न'आव. न'आवसो लांगोन नोङो? लांगौ मानो सेवलांजोबगोन नोंसोरलाय? सेवबासो मोजां मोनो. ए हनै बारबाय हनै बारजोब. जारलासो नायाबो. वाव बारना हायो नालाय. Karbi Alongआव ओरैनो मा नुफैखो नों फैनानै? बे गामियाव, गामि एलेकायाव? बिदिनो गय बागान, माइ बागान. चिरां खौसे फुख्रि दं. बिदिनो ना नुबाय. माइया माबायदि जायो? माइया बुरिया जायो. बुरियाना? माइ आबाद होनोब्लाथाय दाहोनखा आरोना Karbi Alongआव हाइस जायो नामाथाय? रोखा. फैनानै मोजां नांखादोंना? बिरादनो. एबारहाय गोग्गोम मोनखाबाय डाइरेक्ट 1 किल' जख'. थालिर बिलाइ होगोन ना होआ आदा? थालिर बिलाइ जाग्रा गैया? थालिर बिलाइ जाग्राखौ नाखौनो नागारखायाखै. अ ना फिसाखौ जाजोबोलै ना थालिर बिलाइ जाग्राया? जाया. ना फिसा हाबजोब्बाय नै जेयाव. थांबाय न'आव. सबाय होनानै लांनो हाबायमोन बेखौनो. मा होनोथाय बेखौ? हाग्रा सबाय ना मा बिलाय? आदाया होगासिनो दाबो सारगासिनो दं. ओमफ्राय नों मा सबाय होनानै लांनो नागिरथारबाय नामा? नोंना लाजिनो बाराद्रायलै. ओमफ्राय मा होनबावनो? मा होनो आरो? मिया हजाइनिफ्राय जि ओंखारबाय जोङो दाहोनखासै गिनायानो हालामोन आंना. फिसाखौ बांगालफोरजों आयौ. सातस' हिन्दु नुखाया आरोना. गिलौ बालौ अबाव केमेरा लानोथ' हायाखिसै सासबोजोब्बाय नालाय. जिखिनि देखायनो नागिरदोंमोन देखायनो हायाखिसै. नोंथांमोना गाज्रि दा मोनसै. ओमफ्राय बे सोर? आं बायदि. बे आंब्रा. ओमफ्राय बे आं. बे नोंब्रा. मा नङा होनो नोंलाय? ओमफ्राय आयना बोनायनिफ्रायनो जाया नालाय आं. माबादि नांखो बे भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामदों. भिडिअआथ' इमान माने साबद्राय जायाखिसै. माने मोजां जायाखिसै आरोना जायखिजाया देखायनो हायाखिसै नालाय मोजां जायाखिसै. देखायनो सानदोंमोन मबाइलाबो चार्ज जोबना होबाय. आरो जिखिनि माने गिलौ बालौ मोनबाय ओंखारखांनानै हजायाव जिबादि जोङो मोनसे हटेलाव हाबदोंमोन. मोसौसो मोनखायो आरो डाइरेक्ट हटेलावनो. खोनादों नोङो जानो लुबैदों ना लुबैयाखिसै बेदरा ओंखाम? मा मोसौखौ नङा डाइरेक्ट ओंखामखौ आरो. बेखायनो डाइरेक्ट जोङो ओंखारनानै फैबाय आखाइखौ सुहांदोंमोन. ओमफ्राय मोसौ बेदर दं माबा दंल' होनबाय. आयाव जानाय नंला बेयाव होननानै डाइरेक्ट ब्लड ओंखारबोबाय आरोना जों. माथो आंखौबो हिंसा नुबाय नोंनि भिडिअआव. नोंगौब्रा हिंसा नुखायो. दिन्थिलायदोंना आंबो आंनि नायनायखौ आङो खुनुदिन. ओमफ्राय मालाबाफोर लोगोफ्रा फैयोब्ला हजायाव ओंखाम जागोन होननानै दासान आरोना डाइरेक्ट बेलेगाव जाबो नांगौब्ला. बांसिन मुस्लिम हटेल गोजासो होनखाबाय आरो ब्लगखौ आं बारा लानाय जायाखिसै. नोंथांमोना माने जिखिनि ब्लगखौ नायनानै मोजां नांदों कमेन्ट हरदो बा गाज्रि मोनब्लाबो कमेन्ट हरदो माबायदि नांखो आरोना. बिनि नेक्स्टआव मोजां ब्लग लाबोनो सेस्था खालामसै. भिडिअफोराथ' इमान माने मोजाङानो जाला होनजायो. नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला आरो निफ्राय डाबल माने इन्टारेस्ट जालांगोन आरो मोजांबो जालांगोन. आरो आं Karbi Alongनि सेकेन्ड भिडिअ लाबोनो सेस्था खालामगोन. हाया नायनोसै ना मा लोगोफोर? बिदिबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै. सोरबाफोर मोजां मोनोब्ला आरो गाज्रि मोनोब्लाबो चेनेलखौ शेयार खालामना होदो आरो गोदानबा साबसक्राइब खालामना लादो जाहाथे आं गोदान भिडिअ नागारबा डाइरेक्ट नटिफिकेसन थांनाय बादि. आरो लोगोसे बिना नोंना मामोन खोन्थाना होदो. फोथायसा बर' बिनिखौबो चेक खालामदो. रायजोफोर गोसो गोथारै माने बे Karbi Alongनि जिखिनि लकेसनखौ बिथांनावबो नुगोन. नायदो ना मा होनो फोथायसा बर'आवबो. बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै दे. बाय उन्दुलांसै जोंबो.